खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै सावननि गिबि समबार हादोरसानि दाब दाब जायगायाव सिबियारिफोरा शिब मन्दिर एबा महादेबनि थानसालिफोराव होंगो दोंगो जालायनानै देब'का-देब महादेबनि सेराव सिबिफैदों। बिबार, बेल बिलाइ, प्रसाद आरो गाइखेर दै लानानै शिब मन्दिराव सिबियारिफोरा सिबिनायखौ नुनो मोन्दों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला सातगारि हरभजनीय शिब मन्दिरावबो सिबियारिफोरा फैनानै सिबिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 1876 मायथाइयावनो बे शिब मन्दिरखौ गायसननाय जादोंमोन। नोंथांमोना नुनो मोन्दों टंला सातगारि सर्वजनीय शिब मन्दिरनि नुथायखौ। बे मन्दिरा 1876 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। सावन दाननि गिबि समबारावनो सिबियारिफोरा फैनानै शिव मन्दिर एबा भलेनाथ एबा महादेबनि मन्दिरफोराव सिबिनायखौ गुबुन गुबुन जायगायावबो नुनो मोन्दों। शिव एबा महादेब सिबियारिफोरा सावन दाननि मोनफ्रोमबो समबाराव दै गाइखेरखौ शिबलिंगआव लुनाया सिबियारिफोरनि मोनसे दोरोङारि आसारखान्थि। गोदो गोदाय बैदिक मुगानिफ्रायनो बेबायदिनो शिबलिंगआव गाइखेर दै लुनाया सोलिबोबाय थादों। धोरोमारि फोथायनाय बायदिब्ला शिबलिंगआव दै गाइखेर लुनाया मोनसे गोथार सिबिनाय आरो बेजों महादेब एबा शिवखौ सिबिनाय मोनसे राहा। शास्त्रनि बायदिब्ला महादेब एबा शिवखौनो बयनिख्रुइबो अनसुला आरो बयनिख्रुइबो देरसिन देब'का-देब महादेब होननानै बुंदों। गोजोन्थों।